गोजां बोथोराव फरिखा जानाय दावहा नांनायदो थांनाय समानसो मोनलायलांबायलै आं एसेबां गुसु गुलाफोराव फरायनांगौ बेनि सायाव गोजां बोथोरनि थोर थोर हासुनो ओंखारनाय जेने थेने आखाइ आथिंखौ गुदुं खालाम गयो कम्बल सिङाव एब्रेनानै आरो माबा हासुनोसो ओंखारो अबेनि एसेबां हासुदै ज' जायोब्ला गोजां बोथोरावलाय हला एग्जामाबो गाबोनोथार मा फरायदों मा थादों गावनो मिथियालै आं एग्जाम दिहुनगिरिया सोरमोनब्रा दोखो दोखो दांगौमोनलै साला फरायसाफोर ज' लोगो नांनानै ना मा बुङो बुमर' आंहा सोमोन्दो गैया बेफोरजों फरिखा हलाव हाजिर जाहैनो मोनबानो जाबाय आच्छा फरायग्रोजोबना लानानै आंखौ बिदिसो बुंदों नामाब्रा नोङो सानसेखालि नाम्बारा बोरै बारा मोनखोब्रा नोङो आंनिफ्राय हा आं फरायाखैनो आं लेखाखौनो नायाखै होनबाय उनाव जेब्ला पेपार रानो बा नाम्बारा आंनिख्रुइ 5 नाम्बार बारा बावब्रा आंलाय मा मिन्थिगौब्रा गासिनो जोंनानै हरजागोनलै दारे ओरैनो आंनि आथिंथिंजायसो उन्दुनानै दंखायो नों आंना आखरा नोंनिख्रुइ एसे मोजांसिनब्रा बेनिखायनो आं 5 नाम्बार बारा मोनदों नोंनिफ्राय मेगन सानाङालै आच्छा बारु थाइबानि लारु खेला हासुनो ओंखारलायबायना नै हासुहैथांब्रा पाइपसो लगायना लानांसिगोन बायदि मोनबायलै आङो पाइप लगायना लाबाबो दा कम्बल सिङाव माब्रै सोनांगौ जाखोब्रा आंहा आखाइ आथिं गासैखौबो सोजोबनानै लाबाय नोंनि टेनसनखौ आंनो खोन्थाबाय थानाङालै आं आराम उन्दुनो नङाबा बिमा बिफाया फरायैनि थाखाय रागा जोंबाय थायो आरो नोंनाव फैनानैबो आं उन्दुनो सान्थि मोना नामाब्रा देलै दे ओइ बे रबिन हुडखौ एसे मुखस्थ' लाग्रोनि र' आं खेबसे लागैनो 10 नाम्बारनि फैनो हागौ बिनि बागै बेनिखायनो बेखौ आन्था मुखस्थ' लानोसै र' फैबाबो फैयाबाबो बेखौनो लिरनानै फैगोन साला दे आंबो नोंनिफ्राय नकल लागोन आंनि जायैखौबो लिरफागोन नामाब्रा नोंलाय औ लिरगोन नोंनि जायैखौबाबो जायखिजाया रबिन हुडनि काहानिखौल' मुखस्थ' लादो दे हु इज रबिन हुड होननानै फैबाथाय जाहाथे लिरनो हानाय बायदि आरो फैयाबाबो बेलेगनि कुइसनावनो बेखौनो लिरगोन जोंहा बाद लानजाय थेमपात पा After an 18-year-old Robin Hood accidentally kills a stranger to avenge his father, he runs off into the Sherwood forest to begin life as an outlaw. He surrounded himself with the other young outlaws, referred to his merry men, and together they fight against injustice of rich people. Mukhasta lanche ebar. After an 18-year-old Robin, After an 18-year-old Robin Hood accidentally kills a stranger to Hood accidentally kills a stranger to avenge his father. After an 18-year-old Robin. Oमफ्राय मामोनब्रा kills a stranger to avenge his father. ओमफ्राय मामोनलाय चला बावलायबाय माथो रबिन हुड accidentally kills a stranger to avenge his father. थैखे बाद दे गासिनसो नाहरसिगोनलै आङो जोनायनिसो बुंदों साला बेसे खस्थ' खालामदों आं फैगोन ना फैया बेबा फैयाबाबो लिरनानै फैगोन होननानै बुंबायना आङो दे बाबाय माथो मुखस्थ' लानो फिल्मखौ नायनोसैलै आङो गोदान भाइराल भिडिअफोर जादोंना जायाखैब्रा जाया जाबाय जादोंथ' मा गोदान भाइराल भिडिअ फैदोंब्रा माबायालाय 20K 30K दावराव जालायगासिनो आच्छा बारु थाइबानि लारु बिराद दामि जाथारबाय माथोलै सिख्लाफोरा जों सिख्लाफोरखौ लानो हानाय नंलालै जों बुरिफोरखौनो नोजोर होआबा जानाय नंला माथो बुंबावनोब्रा आजिखालि बुरैफोरखौ लानाय सिख्लाफोरखौ लानाय एखेसो बेनिखायथ' नैबे अमा राजाया बुरै मानसिफोरखौसो गोसो होयोब्रा बांद्राय बुरैखौबो नाङालै बे हाबा जागोदान देलाय बोसोरसे बोसोरनै जानायखौ नोजोर होनांगौलै बमर' सेन्देलनि माला गाननो माखौबा रायखांलायबाय गासिनो जोंना हरजागोनलै नों आंजों जोबाबो हायाव गलाङाब्रा आङो देन्जार मोजां जिखौ फाखा हैखानानै लाखाबाय आंबो आच्छा बारु थाइबानि लारु फन फैदों र' सिरि थादो बमर' मा खालामो खालामबाय थालाय आं उन्दुनोसै हेलौ आं अमा रानि बयनिबो खाजि आंबो नोंजों रायलायनो सानबाय थायो आदा नाथाय आं सिख्ला मानसि नालाय लाजियो बापरे आं जि मोजां मोनदों नोङो आंनो लाब्रायाव हरबाय थानायखाय ओमफ्राय आङो नायनो बारा मोजां नङा दे मोगथाङाव गुफुरालाय गुफुरथार आरो आङो लोगो हमनो जागोन दे लोगो हमजागोन नाथाय आं नोंखौ लोगो हमनो सानबाबो लोगो हमनो हानाय नङाना आंनाव बेलेन्सआनो गैला दाखरानो फ्लंजोबसिगोन सोनानै हरगोन माथो बोरैबा गिदिर जाफ्लाङोहाय आंना गाज्रि दामोन जागोन दे गाबोन लोगो हमगोन दे नोंनि गोसो फैसा सोना हरो ना मायो आंनि नाम्बारा बेनो नोंनो मेसेन्जाराव हरनाय नाम्बारानो आंनि जागोन दे आंनो फैसा सोनानै हरबानो जाबाय अके बाय गाबोन लोगो हमसिगोन बाय टेक केयार नों दोनग्रो दे नों दानग्रो आं दाना नों दानग्रो बापरे हिजाना गेजाखोलै नों अमा राजा मा सानो नोंलाय गिबायसोलै आं मा गोमोदों नामा आंखौ नंमारगौ नामाब्रा नंगौबा आं खारनोसैलै बमर' आं गेबो नङा हिज्राबो नङा मिथिबाय आं नर्मेल मानसियानो खोथाया जाहैबाय आं सासे सेंग्राजों फेसबुकाव रं नाम्बार जागासिनो सेंग्रा मानसिखौ सेन्देल लाइन मारिग्रा जाबाय नामाब्रा नोंलाय
माथो नैबे अमा राजानि बुद्धिजों हागोन नामा सिख्ला फटायनायावबो एक्सपार्ट सेंग्रा फटायनायावबो एक्सपार्ट ब्रा नैबे अमा राजाया नोंनोथ' सेंग्राफोरखौ बोरै फटायखोब्रा सिख्लानि महर लानानै प्रफाइल बानायबानो सेंग्राफोरा थाम्फैफोर बायदि खियाव थाम्फैफोरा बानाय बायदि सोफै सोफै बाफैखायो बिनिनो मादाव सासे सेंग्राया आंनि महराव दिबाना जाबाय आंफ्राबो हाय हेलौ होनबाय थानायनि नोंसो बिदिनो जालायलायबाय आरो आंबो हिन्जाव जानानै रिसार्च सोना हरहाय जाहरबाय हरबायबो दाखालिबो हरबाय नै बे मासावबो हरबावनोसैलाय हरबायानो खोमा दं होनदों माथो इनि हरबायानो ओमफ्राय गाबोन लोगो हमनांगौ माबायदि लोगो हमगोन नोंलाय हौवा महर लानानै बेनि थाखायबो आंहा बेकआप प्लान दंखायोब्रा नोंनि महरा एसे हिन्जाव महरलै मा होनलाबायदोंब्रा नों आंनि जानानै लोगो हमहैदोब्रा गोदाव सोराव बुंलाबायनाङालै अमा राजा नोंनि हौवा गोसथोनायखौलाय आंलाय मानो लोगो हमहैनांगौ जाखो मा आंखौ गेसारनानै लाखो ना माखो नोंलाय बमर भाइ बे मानसिया फैसा हरबाय आंनो बियो आंनो 2000 हरदोंथ' नोङो 500 थाखा लादो आं 1500 लानोसैब्रा बियो 5000 हरबा नोङो 1500 लादो बाखिखौ आं लानोसै साला बुथारगोनलै नों आंखौ बुथारा बेखौ होनो बिजनेस आं गैयालै आं गैया आं उन्दुबाय जेबो नङाब्रा माथो जानोखाय नोंथ' हौवा जानानै लोगो हमैयाना नोंखौ हिन्जावनि ड्रेस गानहोगोनब्रा नाव हमनांगौबा आंखौसो हमगोनब्रा नोंखौ हमाना गुड नाइट आं मोनथिया बेफोरखौ अच्छा बारु टाइमानि लारु जा हगा देखा जायगा गाबोन फुङाव नुसिगोन ओमफ्राय गाबोन फुंनि लटारिखौबो नेनानै थानोसै आं जुदि आं लटारियाव देरहाबाय नों थाइसेबो फैसा मोनालै बमब्र आंनि खोथाखौ मानियाबा नों लटारियाव फैसा मोनगोन होननानै मा गेरेन्टि दंथारो नामा दङब्रा दङ बेनिखायनो बुंदों आं लटारि मोननांगौबा आं नोंखौ सिनायनाय नङालै बमब्र आंनि खोथाखौ मानि एब्रा लटारिखौ लाग्रो लटारिया मोनायावसो जागोन रिजाल्टआ बिनि सिगां बे हौवाखौ 11थायावनो लोगो हमहैनांगौ साला नोंजोंबो आरो आंना हिन्जावनि ड्रेस गैयालै बेफोर ड्रेसखौनो नामा गानलाबायगोन आरो नों मा खालामो खालामबाय थादोलै आं उन्दुनोसै गुड नाइट अके गुड नाइट साला हासुनोसो ओंखारलायबाय माथो गुदुं जाखाजोब्बायमोनलाय मोदोम माबा निबि मायबा मायबि लाखुमा बुस्थुफ्राबो गुदुं जानानै थालायबायमोनलाय माबा हासुनोसो ओंखारलायबाय हाय रे गोजां बोथोर नोंखौ नाङा बोथोरफोरखौबो बांद्राय रायबाय थाजाया नङाबा गोलोम बोथोरल' जाबाबो दिगदार जागोन ना मा बुङो रायजोफोर आच्छा लोगोफोर गोजां बोथोरनि गाहाम हामलायनाय बयनिसिमबो जासिफिनबाय मोनसे खोथा मानो नोंथांमोना दासिमबो 1 लाख साबस्क्राइबार खालामना होनो हायाब्रा नैबे चेनेलावबो इन्टारेस्ट नुलांगोन ना नोंथांमोना माखौ इसेबां टेनसन लादों दे बांद्राय बुंबाबो नोंथांमोना गाज्रि मोनलायगोन गाबलाबायगोन होमबालाय भिडिअखौ नायफिनदो हेलौ नै आं उन्दुनो लाबाय नोंलाय दङ बिदिनो मोजां गाज्रि नोंलाय आंबो मोजाङैनो दङ नै आब'आ फन रायलायगासिनो सिरि था नोंखौ होनाखै आंनि बिनानाव आंनि बिनानावसो दङ मालाबा ओरैनो दावराव खालामबाय थायो बियो नै आब'आ फन रायलायगासिनो जेबो नङा दे उनाव रायलायसिगोन दे गुड नाइट मा जालायखो आब'आ फन रायलायबाय दङ रायलायाखै माथो आं लोगोजों दसेनो ओरैनो हाय हेल' होननायानो नुबाय दङ आं बेथि उन्दुनो गारनानै मबाइलसो नायगासिनो दङ ना दानो लेखा फराय होनलाय उदै सागोन खर' सागोन माथो फरिखा जागासिनो फरायनो नागारै फनसो रायलायगासिनो गाबोन गैयानो एग्जामा समफोरसो फरायनोबा फराय नङाबा उन्दुनानै था मालाय फिसाफोरा एम्बु गाबनाय बायदि टट फरायगासिनो बेहा आरो मबाइलसो नायगासिनो मामादो दासो लोगोआ आंनो फरिखानि सोमोन्दै सोंनायखायसो दसे रायलायदोंमोन दा नङाबा आं फनखौनो नायखायाखैमोन थगायदों बियो थगायाखै माथो गालियासो थगायदों आयै गावनो मबाइल नायनो होयैखाय थगायदों होनदों आंखौ सिरिथा सानैबो सिरिथा आरो एबार दावराव खोनाबावोबा ना मबाइलखौनो सेनानै लांफैगोन आं थवालि नों मानो आइनो एरना होबाय थायोहाय नोंहा फन रायलायदों नालाय खोन्थादों आरो आंनोलाय मानो फन नायनो होआ नोंलाय आं फिल्म नायगौमोन ना नों आइनो एरनानै होबाय थायो आं खोन्थायाबो थां एराखै माथो आं आरो नों आंनि गस्ला गोदानखौ गाननाया दायसो दंबा मिथिबाय दानो बुजागोन आंजों आब'आबो नायदों सिरिथा सिरिथा होनदों आं मबाइल देखायगोन मा फिल्म नायनो बुं मनालिसानि नायदो आं लगायनानै होबाय फिल्म नुसिगोन कि जाय सिरि नायबाय था हर आं हमनि मबाइलखौ नाङा आंनो हमगोन नों नायग्राल' जा गन्थंजों गुग्रुबजोबोनाय आं दानो नोंलाय दानो उन्दुलांगोन माथो दसेनावनो आंहा बयफ्रेन्ड गोदानजों आया माथो दाउस्रि देलाया रिप्लाइखौनो हरासै दाबोनो सक जानानै दं मा जाबावगोन बे दाउस्रि देलायजों गाबोन मोजां खेबसे लोगो हमनानै रायलायहैबावनि र' थाथ'थोंसै साननैसो एसे आन्दायबाय थाथोंसै हेलौ नै आं बाहेरायाव फैबाय माबाहाय जोंहानि बिनानावा आंजों उन्दुफायोना बेनिखायनो बिनानाव थाबाथाय फन रायलायनो उसुबिदा मोनो जागोन दे मा गाबोन लोगो हमगोन अके गाबोन लोगो हमनोसै होमबा ना
दे होमबालाय दा आं नोंजों फन रायलायथ'ला दे गाबोन लोगो हमबा मोजां रायलायनोसै अके बाय बाय गुड नाइट जोंफोरबायदिया हौवा गोसो थोनांगौआबो खम जाला मोजाङैबो फन रायलायनो मोना मालायफोरबायदि उन्दु उन्दु रायलायनोबो मोना बेनि सायाव बिनानाव दंबावो आरो फारसेथिंजाय बिमा मोनाबो खोनाबाय थायो फन रायलायनायखौनो मालायफोरनासो मालाय फन रायलायनो जि सुबिदा जोंफोरना मा रायलाया गासिखौबो बिमा बिफायानो खोनाजोबो जेरैबो जारलासो बालनि गोजांबायहाय उन्दुनोसै गुदुं गुदुंनो Hei Gwjwnthwng मा जाखो मा राजा माबालै नोंनि स्कार्टखौ मोनथ'गोन नामा ब्रा आंनि स्कार्टखौलाय मानोसै दे जेबो गिनाङा आं जेबो खालामा नोंनि स्कार्टखौ नांगौ जाथ'दोंमोन माने मानो नांगौ आंनि स्कार्टखौलाय हरा माथो आं हर ब्रा हर आं मोनायावनो होफैफिनगोन ना मानो नांगौ बेखौ खोन्थायाबा आंनि स्कार्ट हराहाय हरलै हर आं गाननानै रिल्स बानायनो नागिरदों मा रिल्स बानायनो नागिरदों औ रिल्स बानायनो नागिरदों नंगौना नङाथाय हर ब्रा हर ओमफ्राय फरिखाया थांगोन ना नोंसोरलाय फरिखाखौनो टेनसन जाबाय थायो नामा आंहा लिरनो थाखाय मोनसे मखस्थ' लाखाबाय माखौ मखस्थ' लाखो फैबाबो फैयाबाबो रबिन हुडनि काहानिखौ लिरनानै फैगोन आं इंलिस नालाय बिदि जायो नामा लायनानै फैनि आं ओइ हायोबा बेगबो हरफाखालाय बेग फिसा फरिखा जोबखांनाय लोगो लोगो सेंग्राखौ लोगो हमनो थांनोसै फैसा खामायनायनि खोथाथ' जेरै मोनो एरैनो फैसा खामायनांगौ हिनजाव फाग्लाफोरनि गोसोजों गेलेनांगौ मा होनदों नों हारसिंनो रायलायलाबायग्रा हुदा दं आंनाव नै आं बेगखौ बरखाबाय खोमा नाङा दे दाय गस्ला लाबोयोबा बेगखौबो लाबोफिन आच्छा बारु थाइबानि लारु दाय जों गामियावसो लांफैबाय आरो नोंनि स्कार्टखौ गामिनि सिख्लाफोरनाव बुस्थु बिनो बायोलै आं गामिनि सिख्लाफोरजों आंहा जेबो लोब्बा गैया बेनिखायनो नोंसोर गामियावसो लांफैबाय आरोलै दे एग्जामनि थाखाय ओंखारहैनोसै आंहाबो आच्छा बारु थाइबानि लारु बेस्ट अफ लाक थेंक इउ आरो नोंनिसिमबो अके थेंक इउ नंगौना नङाथाय रिल्स बानायनो होननानै लांफैदों नंखाय हाथार बियो मालानि रिल्स बानायग्रा बेलाय अमा राजायालाय गोदाव सोराव आंनि स्कार्टखौ लाबोआबानो लाबोनानै होफैफिनाबानो बारनानै जोखागोन आं बाला बेखौ ओरैनो आंनि मुङाबो दुमफाव लोदोब बुसा नङाथ' ओरैनो अमा बेदर जानानै लोदोब बुदां जायाखै दांथारनां बेखौ आंनि स्कार्टखौ होफैयाबा आइला जामाइला सिदालाय बोरै जाखोब्रा बमर' ओलै आंहासो सिगाङाव मोनफैबाय नोंहासो एमोन नोंसो सिगाङाव थानांगौमोन आं बियासो सिगाङाव मोनफैबायलै एनि लाजब्रा आङो नों बिनि फास उपाय गैला दा बोरै नखल लानांगौ जाखो नोंनिफ्राय हानायानो हायो बेखौ दोनदोब्रा आं नोंनिफ्रायसो नायै लिरगोन सानदोंमोनलै जाला माथो बांद्राय सानबाय थानाङा मोनसे जायगायाव थांनांगौ जोंहा नोंहा बेखौसो माथा मारिगासिनो आंहा एग्जामाव मा लिरनांगौ मा थानांगौ दासो टेनसन जादों आरो दासो एग्जाम टाइमाव टेनसन जाबा जागोन नामा बाद दे एग्जामनि उनाव पेपार मोनखांनायनि उनाव टेनसन जाबाय था अब्लासिम टेनसन जानाङा हयसे दे आरो आच्छा नोंहालाय हाबासो जाखो ना माखोब्रा दा हरावनो हाबा दं आंहा हाबानि समावनो एग्जाम जानानै होबायना लागा मा फरायनानै फैखोब्रा नोंलाय गैयालै नामनि आन्थाल' होनो फैबाय आच्छा बिदिब्ला आं हारसिं नङा माने नोंबो दे ये हुइना बाद लांजाय थेपाट पाट बमर' लांजाय थेपाट पाट थाट बिराद साइज नुथारबायलै माथो बोरो खेसे खुदुमना नायनि लाखुमा जिनिसाव जग्गासिन जे जागोन आंजों धत माखौ एसेबां रागा जोङोब्रा जोङो बिजनेससो मावदोंना बिजनेस मावनायाव माखौ गिनांगौ जाखो बे सेंग्राया जेसेबां आंनो फैसा होगोन एसेबांनो नोंबो कमिसन मोनजागोनब्रा ओमफ्राय नों आंखौसो फानदायनो थाखाय आंखौसो लोगो हमनो होबायना ओरैनोबा गार्लफ्रेन्ड सासेबो गैखाया सोरबा मिथिबा मा जानांगौब्रा रावबो मिथियालै बमर' आंनि अनगा रावबो मिथिया नोंनि थाखायनो आंहाबो जेंनायाव गोलैबा गैलालै जेबो नङा दे मानो गोलैलाबायनांगौ जाखो गोलैया नैबे अमा राजाया खेबसे जेंनायाव गोलैबाय आरो मालाबाबो गोलैनायाव गैला मिथिबाय बेनिखायनो नोङो जेबो टेनसन लानाङा दे आं नोंनि एसे साइडआवनो थागोन दे सेंग्रायाबो फैबाय रागा जोंबाय थानाङाब्रा एसे मोजां मिनिस्लुना थालाय थांबा थां दा हौवानि महरसो लानानै थाजागोन आंजों दे रागा जोंनाङा साला स्वाद बे अमा राजानि थाखाय मा खालामनांगौ मा खालामनाङाब्रा दसेनो हिनजावबो जाहोबाय आंखौ हिनजावनि माथोबो बिराद फोरोंबाय गावना हिनजावनि माथो जायोबा आंना जायाना मायाबा गाब्र'ना लासिगोन बायदि मोनबायलां गावखौनो जारला